थांनाय 5 बोसोराव गोविंद सारा एबा प्रमोद सारा खुगाजोंल' बुंबाय थाबाय केसखौ फोजोबना होगोन होननानै, नाथाय दिनैसिमबो गैया बियो। मानि थाखाय जों बुंनो सानोदि केसफोरखौ जोबगोन होननानै मानो फोजोबासै बिथांमोना? जोंनिल' सनितपुरनिल' नङा, फुरा अल आसामावनो सेंग्राफोरा तारिख मारिगासिनो दं दिनैसिमबो, जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खर संसार सोलिनायाव बहुद प्रब्लेम जाना दङ। जों बुंनो सानो गोविंद सार आरो प्रमोद सारमोना जेरैबायदि बिथोनल' होबाय बुंबाय थाबाय बेबायदिनो। मानगोनां रायजोफोर, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड मुभमेन्ट बा एबसुनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुङै स्टेडियाम लुनायनि बाथ्रा। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। फारसेथिं जोंहा बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङापारा ओनसोलाव जोंनि एक्स एनडिबि आदाखौ जोबथेसालियाव जोबहैफिननायनि सायावनो दिनै माखासे एक्स एनडिबि आदामोना गोबां बाथ्रा बुंदों आरो बै बिचार एग्रिमेन्टआ जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों लोगोसे एक्स एनडिबि आदामोननि थाखाय बेसेबां गनायजाथावमोन बिनि बागै बाथ्रा बुंदों। दा रायजोफ्रानो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव एबसुनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि स्टेडियाम लुनायनि बाथ्रा मा बुंदों, लोगोसे जोंहा एक्स एनडिबि आदामोना थांनाय बिटिआर गोरोबथानि बागै मा बाथ्रा बुंखो, स' नोंथांमोना नायग्रोदो। दा बेबायदि हिसाबै जोंनि एबसु मुभमेन्ट बा बड'लेण्ड मुभमेन्टनि प्रथम रुंसारि सुजित नार्जारिनि मुङै जोङो टिपकायाव मोनसे स्टेडियाम अति शीघ्र कयेक दिननि भितरावनो जों श्रीजुत हाग्रामा महिलारिनि टाइमखौ जों लानो हायाखै। हयत'बा बिथाङा टाइम होनो हायाबाबो जा फैगौ नोंथांमोनहा बयबो मिन्थिगौ 26नि इलेक्सन फैगासिनो दं। जोंहा इन्टारनेल एक्सटार्नेल बहुत पलिसि खालामनायनि जोंहा दा टाइम हिसाबै जुदि मोना आङो बे ओनसोलनि रायजो राजाखौनो लानानै आङो निजे बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन कयेक दिननि भितरावनो। आरो बेबादियैनो आङो टिपकाय ओनसोलखौबो जोंनि पर्बतजरा होननानै बुङोब्ला जों टिपकाय गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मोनसे स्थान टिपकाय बे ओनसोलखौ फेदेरनायनि काजिगाव सब डिभिजन हिसाबै फेदेरनायनि बेखौ मोनसे मडार्न रुप एसेबाबो जौगाथि होनानै मडार्न रुप होनायनि जों माखासे हाबाफारि जों मावगासिनो दङ। गतिके नोंथांमोनखौ धर्म सिबियारि साफ्रोमबो गोग्गो नोंथां सुबुंमोनखौ लानानैनो आङो बे हाबाफारिखौ आङो मावफुंलांगोन। नोंथांमोननिबो जेब्लायबो अननाय आरो अनसायनायखौ आङो मिजिंथिनानै बाहाय धोरोमारि साफ्रोमबो रोंगौथि आरो गुरु बाबामोनखौ आङो ऋषि मुनि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो आरोबाव गोदान बोसोरनि आरो मकर संक्रान्ति दमासिनि आङो गोजोन हामलायथि माबानानै आङो आंनि बुंनायखौ बाहायनो दोनथ'बाय। गोजोन्थों। लोगो मोनगोन। थांनाय 5 बोसोराव गोविंद सारा एबा प्रमोद सारा खुगाजोंल' बुंबाय थाबाय केसखौ फोजोबना होगोन होननानै, नाथाय दिनैसिमबो गैया बियो। मानि थाखाय जों बुंनो सानोदि केसफोरखौ जोबगोन होननानै मानो फोजोबासै बिथांमोना? जोंनिल' सनितपुरनिल' नङा, फुरा अल आसामावनो सेंग्राफोरा तारिख मारिगासिनो दं दिनैसिमबो, जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खर संसार सोलिनायाव बहुद प्रब्लेम जाना दङ। जों बुंनो सानो गोविंद सार आरो प्रमोद सारमोना जेरैबायदि बिथोनल' होबाय बुंबाय थाबाय बेबायदिनो। अब्ला रायजो राजा नोंथांमोना फारसेनिफ्राय नुबाय, खोनाबाय, बुजिबाय। जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुङै स्टेडियाम लुनायनि बाथ्रा। बेजोंनो लोगोसे एक्स एनडिबि आदामोना बिटिआर गोरोबथानि बागै मा बाथ्रा बुंखो बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजिनो मोनबाय। दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।